खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन। दिनै मोनसे गिथाव बाथाव खोथा सावरायगोन, हौवा आरो हिन्जावनि सायाव बुथारलायनाय जाथाय। रुम सिङावनो अरजों सावदों, जिएमसिआव जोबथाहांबोदों। आरो बे जाथाया ओरैनो जायाखै, गोसो थोलायनानै दोनखारलायनानै गुवाहाटियाव फैदोंमोन। दा बे निउसआ गोबांथार दङ आरो नोंथांमोनाबो साबधान जा। जायफोरा सिख्लाफोर थायो, नोंथांमोना साबधान जा। जानला मेनला हौवाफोरखौ दा गोसोथो। बिसोरनि रागाया माबायदि, बिसोरनि थासारिया माबायदि, सिगां माबा मोनसे केस दंमोन नामा, सोरखौबा बुखांबाय नामा, अबेबा केसाव इनभल्भ दं नामा, बेफोरखौ नायबिजिरगो, ओमफ्रायसो नोंथांमोना बिदि दोनखारलां। दा जायबा निकिता गगय, बे लखिमपुरनि, आरो राजु बरा, बे नगावनि, बिसोर सानैजों लोगो मोनलायनानै लाना खारलायबोदोंमोन। न'खरनिफ्रा राजि गैयामोन, बेनिखायनो बिसोर गुवाहाटियाव थाफैदोंमोन। आरो गुवाहाटियाव थाफैनाया एसे गोबाव जाबायमोन। नाथाय बैसागोनि सिगां सिगांनो निकिताखौ राजुआ अरजों सावदों, अरजों सावदों, फुल बडि खामजोबदों, मोखांफोरा नायजाया, गिथाव बाथाव। आरो बेखौ जिएमसिआव लांदोंमोन, गुवाहाटी मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव। नाथाय जिएमसिआव लांनानै ट्रिटमेन्ट होबाय थानायावनो हाङा गैला। दा बे जायबा राजु बरा, बेखौ पुलिसा हमबाय आरो दा बेखौ साजा होनो थाखाय नाजागासिनो दङ। साजा होनो थाखायथ' कर्टआसो होयो नालाय साजाखौ, बेखौ नाजागासिनो दङ। दा मेन बाथ्राया बेसो, नोंथांमोनाबो जायफोरा बर'फोर, जोंनि बर'फोर दङ, सेंग्रायानो जा सिख्लायानो जा, दोनखारबोयो, मानसिनि आखल आखुखौ नायग्रो, गोसो थोलायलायग्रो। बोसोरथाम बोसोरब्रै जे दिनै गोसो थोदों, गाबोन खारलांगोन, बिदि मालाबाबो दा खालाम, नङाबा फस्थायनांगोन। दा नैबे निकिता गगय सोरनिबा फिसाजोमोन, नाथाय गुबुननि फिसालानि आखायाव थैनांगौ जाबाय। दा जोबोद दुखुनांथाव बाथ्रा बेयो। दा माखासे सिख्लाफोरा दासिमबो बुजिया, जोंनि बर'फ्राबो गोबां बिदिनो बुथार जायो। दा बेनिखायनो जों बेबायदि भिडिअखौ बानायनाय जायो, नोंथांमोना एसे बुजिथों होननानै। जायफोरा बिदि सानो, जायफोरा बिदिनो गुबुन हारिनि सेंग्राफोरजों बुथारजायो, बर'जोंबो बुथार जायो, गुबुनजोंबो बुथार जायो, जोंनि बर' सिख्लाफोराबो दा साबधान जा। दा बे निकिता गगया राजु बराखौ गोसथोलायोमोन, बे सानैजों जोबोद मोजां गोसथोलायलायोमोन। बेनिखायनो बिसोरो गुवाहाटियाव फैदोंमोन, गावसिनि न'खौ गारनानै दोनखारबोलायदोंमोन आरो गुवाहाटियाव थागासिनो दंमोन। गुवाहाटियाव थानानै बिदिनो हाजिरा मुजिरा मावो, बबेबा कम्पानियाव मावो, बेबायदिनो मावनानै न'खरखौ जाबोगासिनो दंमोन। नाथाय बारहुंखा फैबाय, नांलाय खमलाय जाबाय। नांलाय खमलाय जानायावनो राजु बराया रागा जोंनानै गावनि हिन्जावखौनो सावदों न' सिङाव रुमाव। गावनि हिन्जावखौ सावनाय समाव रुम खाथियाव रावबो गैयामोन नामा, बेखौ दा पुलिसफोरा नायबिजिरगासिनो दङ। थादोंब्लाबो आरो सोर फैनो? दाखालिबो बिहाराव गोरना हास'दों, नोंनि खाथियावनो गोरना हास'दों, बेखौ रावबो हमथायाखै। बेबायदि जाथाया जोंनि इन्डियायाव दा ओरैनो जागासिनो दङ। सोरबा सोरखौबा बुथारदों, मानसिफ्रा नायना थायो। सोरखौबा बुदों, मानसिफ्रा नायना थायो। बादा होआ, बुलायथों, बादा होनायाव गैया, थैलायथों, बादा होनायाव गैया, बेबायदि थायो। आरो दा बेनिखायनो नोंथांमोना साबधान जाबानो जाबाय। जायफोरा जोंनि बर' सिख्लायानो जा सेंग्रायानो जा, सेंग्राफोरा बुथार जानो हागौ, सिख्लाफोरा बुथार जानो हागौ। सेंग्राफोरा सोरजों बुथार जागोन? गावनि गोसोनि हिन्जावजों। आजिखालि हिन्जावफोराबो खम नङा, बुथारग्राबो दङ। दा जेरै शिलंआव लाबोनानै बुथारनाय राघुबन्सि, बेखौबो बुथारनानै बेल मोनबाय होनना बुंदों। दा बिदिनो हिन्जावफोरनि थाखाय बेल मोननो गोबां इजि। दा बेनिखायनो सेंग्राफोर, नोंथांमोना साबधान जाबानो जाबाय। गोजोन्थों।